Hello viewers, welcome back to Zest Boro YouTube channel. Finally आं दायो दंफैयो लोगोफोर अरुणाचल प्रदेशनि मोनसे मालिनिथान होननाय मन्दिराव बेवहाय गोबां जारिमिनारि गोबां लन्थाइनि मुसुखाफोर दङ बेखायनो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव दिन्थि गोदान अब्ला साबस्क्राइब खालामदाव लोगोफोर बे चेनेलनि गेजेरजों आं मोजां मोजां जायगा एक्सप्लोर बानायनानै दिन्थिनो नाजागोन बिदिब्ला लेट्स गो गाइस गोबाव बानायालासे भिडिअखौ स्टार्ट बानायदिनि नै दायो जोङो फाइनालि सफैनाय लोगो लोगोनो धुप धुना आलारि बाथि लानो होननानै दखानाव फैग्रोबाय आरोना मानो होनबा मन्दिराव थाङोबा धुप धुना आलारि बाथि नांगौ बेनिखायनो जोङो दायो दखानाव फैबाय धुप धुना आलारि बाथि लानानै जोङो मन्दिराव हाबहैगोन आरोना ओमफ्राय इथिंजाय दङ साइडआवनो गारि पार्किं ओमफ्राय मन्दिरा नैबे गोजौआवसो दङ आरोना ओमफ्राय दायो जोङो आलारि बाथिखौ लाग्रोनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दायो जों धुप धुना आलारि बाथिखौ लाखांबाय ओमफ्राय दायो जोङो गोजौआवहाय थांनोसै धुप धुना आलारि बाथिखौ लानो थाखाय बिसोरो बुस्थु हरखायो आरोना बावहाय लांनांगौ ओमफ्राय नोंथांमोना जुदि फुजा होखांबाय अब्ला दखानाव ग्रोब होफैफिनबानो जाबाय नै बेफोरबायदि हरो आरोना लानो थाखाय नोंथांमोना बेखौ लाबोफिननानै दखानाव होफैफिनबानो जाबाय आरोना दानिया जोङो थांनोसै गोजौआवहाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय गाइस नै बहाय रेस्टुरेन्टबो दङ नै बहाय जानो हागोन नोंथांमोना फैयोबा ओमफ्राय नोंथांमोना नै बहाय इन्जय खालामनांगोन गाइस मालिनिथान गोजौआव दायो जों गोजौआव थांसै आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दायो टिकेट लायनोसै जोङो फै जों गासै साब्रै लोगोफोर दं ओमफ्राय दायो जोङो टिकेट लानोसै टिकेटआव बेसे लायो नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै इथिंजाय साइडआवनो दङ आरोना टिकेट काउन्टारा नै दायो जोङो टिकेटखौ लानोसै नै साइनबर्डआवनो एक्सुवेलि वालावनो लिरना होनाय दं आरोना प्राइसआ बेसे एक्सुवेलि जेनेरेला 20 लायो दायो जों जेनेरेलनि टिकेटखौ दानसै आरोना ओमफ्राय नैबे जाबाय टिकेट रिसिभार ना दायो जोङो लाबाय टिकेटखौ ओमफ्राय दायो हाबैनोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ इन्जय खालाम एक्सुवेलि टिकेटआ सासेयाव 20 थाखा लायो आरोना जोंना साब्रैजों 80 थाखा थांबाय साब्रैनि दाननांगौ जाबाय आरोना नै फाइनालि जोङो ब्रायैनो गेट खाथि सफैमारबाय दायो जों हाबसिगोन लोगोफोर नायदो गेटखौ नोंथांमोना गेटआ बेफोरबायदि आरोना गोदो एक्सुवेलि बेफोरबायदि नङामोन आथिखालाव गोबां सोलायबाय बेफोरबायदि मोजां बानायबाय आरोना नै दायो जोङो राइट साइडथिं एन्ट्रि खालामसै आरोना लोगोफोर हाबलांनोसै जोङो दायो जागायबाय जोङो एन्ट्रि बिथिं हाबबाय ओमफ्राय नैबावहाय टिकेट चेक बानायो आरोना जुदि नोंथांमोना धुप लाबोयो धुप आलारि बाथि लाबोबाथाय धुपनि बाखलिफोरखौ प्लास्टिकफोरखौ नैबे डास्टबिनाव गालांनांगौ आरोना सिङाव लांनो होआ माबा बाखलिखौ धुपनि बाखलिफोरखौ बख'नानै बावहाय गालांनांगौ आरोना बे मोनसे नेम बिसोरनि बावहाय गालांनांगौ सायाव दाखोर जायो होननानै लांनो होआ आरोना बेबो मोनसे एक्सपिरियेन्स लोगोफोर आंबो मिथियामोन आथिखालाव गोबां सोलायबायना धुप धुनानि बाखलिखौबो नैबेयावहाय गालांनांगौ आं मिथियामोन एबारसो फार्स्ट टाइम नालाय दायो एक्सपिरियेन्स मोनबाय लोगोफोर नोंथांमोनाबो दा मिथिनो मोनबाय नै दायो लोगोफोर जोङो आवगायबोबाय ओमफ्राय नैथिंजाय साइडआव वालाव ओरैबायदि मोजां पेन्टिं आखिना दोनदोंना लोगोफोर आं नुनानै सोमोनांदों एक्सुवेलि आं फैफेराखैमोन आरोना गोबां गोबाव जाबायमोन एक्सुवेलि बे मन्दिरखौ गोदान बानायफिनदों आरोना नै बेफोरबायदि साजायजोबदों एक्सुवेलि गोदोहाय सिगां बेफोरबायदि नङामोन आरोना दा एक्सुवेलि गोबां सोलायबाय गोबां स्टेन्डार्ड जाबाय आरोना एक्सुवेलि बेफोरबायदि मोजां गोजौआवहायबो गोबां लन्थाइनि मुसुखाफोर दं बेखौ नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों देखायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नायलांबानो जाबाय yang jaga sini boleh. Guys, tanya tuh deh, alar baca lo kan sih? Apa tadi bro? Ice cream jadi nih. Oh. Itu memang baru santai dulu. Ang budbar itu baik. Ya udah kita mela buzayar na bikai perlahan. Saben hayar na betul. Sekarang itu April lalu sudah iman. Januari Desember itu lagi kemarin dah. Saya mana? Dah isi sen sampai nama dah sekarang ini.
नै दायो जोङो आथिं आखाइ सुखांबाय ओमफ्राय दायो जोङो मन्दिरावहाय हाबहैनोसै आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय मुर्तिखौबो देखायगोन आङो नै बावहाय अन्थाइनि माबा दं आरोना अन्थाइनि मोसौ दं आरोना लोगोफोरनि बावहाय ग्लास सिङाव दाहाय मोजां देखायगोन आङो नै दायो जोङो थारैनो मन्दिराव गाखोमारबाय दायो जोङो बोर लानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नै दायो मानसिफोरा खुलुमगासिनो दं ओरैबायदि मानसि जायो आरोना खुलुमनो जायगाखौनो मोनलाया दायो थांसै आरोना नै दायो जोङो मन्दिराव खुलुमखांना फैबाय ओमफ्राय नै बावहाय जोङो दायो आलारि बाथि धुप धुना लागायबाय आरोना नै बावहाय नोंथांमोना मा बोर नांगौ बेखौ बोर बिना लानो हागोन नै बावहायबो अन्थाइनि माबा दं आरोना मोसौ दङ नै बेफोर जाबाय गोदोनि आरोना नै गाइस दायो जोङो गोजौआव थांबावलायनोसै आरोना गोजौआव रुक्मिनि मन्दिर दङ बावहाय थांनि आरोना दायो जोङो नै ओमफ्राय गोजौनिफ्राय बेफोरबायदि नुहुरो मालिथान मन्दिरखौ नै गाइस ओरैबायदि गोजौ आरोना बियो गोबां गोजौ दङ रुक्मिनि मन्दिरा बावहाय जोङो थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओरैबायदि गोजौ आरोना नै बेसेबा गोजौ दङ दायो जों गाखोलांगासिनो दं गोबां मानसिफोर दङ आरोना नै गोजौनिफ्राय नुहुरो आरोना दायो जों गोजौआव थांसै नोंथांमोना नायलांबाय थादो ओरैबायदि गोजौ आरोना बावहाय थिखिनियावसो गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दायो जों गोजौआव थांगासिनो दं आरोना ओरैबायदि गोजौ आरोना नै ओरैबायदि थियाटार नै गाखोलांगासिनो दं दायो जोङो ओरैबायदि थिया नै थांगासिनो दं सासे गाखोनो हायासै थाबबाय नै गोजौआव गाइस बोर लानो थाखाय ओरैबायदि गोजौ गाखोबोयोना रुक्मिनि मन्दिराव नोंबाय लोगोफोर नै गाइस बै रोमै रोमै नुहुरनाया मन्दिरा बेनिफ्राय बेसेबा गाहायनिफ्रायनो फैदों आरोना जोङो बोर लानो थाखाय गोजौआवहाय ओरैबायदि गोजौ आरोना मेंग्लिजोब्बाय गाइस बेसेबा दिननि उनाव दिनैसो फैदोंना गोबां मेंदों लोगोफोर गोजौआव रुक्मिनि मन्दिर दं बावहाय जों थांगासिनो दं आरोना नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय नै मोनबाय दायो नै बावहाय जिरायग्रा दं आरोना नै बावहाय नोंथांमोनाबो मेङोबा बावहाय जिरायनो हागोन ओमफ्राय नै बावहाय प्लेन जायगा मोनबाय आरोना नैबायदि ओरैबायदि मोनबाय आरोना गासिनो दायो जोङो थांगासिनो दं आरोना गोजौआव ओरैबायदि गोजौ गाखोबाय जोङो गोबां मेंबाय नै दायो थांगासिनो दं जोङो ओरैबायदि गोलोमबाय आरोना बोर लानो थाखाय जोङो ओरैबायदि गोजौ गाखोना फैदों नै बावहायनो दं आरोना नै बावहाय रुक्मिनि मन्दिर बे दङ मा रुक्मिनि नै बेनो जाबाय
मा रुक्मिणी मन्दिर आरोना गोबां गोजौनि सिरियानो ओरैबायदि गोजौ बोर लानो थाखाय जों ओरैबायदि गोजौ गाखोना फैदों आरोना नै गय बिदि दं आरोना नै गय बिदि आरोना रुक्मिणी मन्दिर जाबाय गाइस नै आसामखौ बोरै नुहुरो सब नुहुरो आरोना गोजौनिफ्राय आसामखौ जाबाय रुक्मिणी मन्दिर आरोना iki tam ya आसामखौ नै दिबो नुहुरो आरोना गोजौनिफ्राय जाबाय आसाम बे ब्रह्मपुत्र दैमायाव नुदों नै बे गोजौ बिल्डिंफ्रा नैबे टेम्पोला बेनो आरोना दोनबाय दं मोजाङै नाहर बे टेम्पोल नै मालिथाननिफ्राय नुखायो आरोना नै गोजौनिफ्राय नुहुरो आरोना गाइस दायो आं नोंथांमोननाव अन्थाइनि मुसुखा देखायनि आरोना नै बिथिंजाय गोबां गोदो गोदायनि लन्थाइनि मुसुखाफोर दं बेखौ नोंथांमोननो आं भिडिअनि गेजेरजों खोन्थानो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बेवहाय मुसुखा आरो बुमिनसार जावखांनाय समाव गोबां गोदो गोदायनि मुसुखा खुन्थिया आरो दानरेबथायफोर मोननाय जादों जाय फोरमान होयोदि बे थावनिया मोनसे गाहाय धोरोमारि दावबायग्रा थावनि आरो हारिमुआरि मिरुमोन बेवहाय देबी दुर्गा गणेश सूर्य आरो विष्णु अन्थाइनि मुसुखाफोरखौ नुनो मोनो बिसोरनि दानख'नाय आरो स्टाइलआ आथिखालनि समनि जोबोद समायना आरिमुखौ दिन्थियो अरुणाचल प्रदेशनि लिकाबाली ओनसोलाव थानाय मालिथान थानसालिया धोरोमारि फोथायनायनि मिरुल' नङा नाथाय गेदेर जारिमिनारि आरो गोदोमिनारि गोनांथिनि थावनिबो मालिथान थानसालि लुनाया 10थि आरो 12थि जौथाइनि गेजेराव जादोंमोन होनना फोथायनाय जायो बे थावनिया कामाख्या देवीनि बावनाय जायखौ बेवहाय मालिनी देवी महरै सिबिनाय जायो बे थानसालिनि बायखोन्दा दासिमबो गोहोगोरा बुमिनसार आरो मुसुखानि फोरमान होयो धोरोमारि फोथायनाय आरो महाभारतनि सोमोन्दोआ खुगा सल'बाथानि बादिब्ला बेयो बै जायगा जेराव भगवान श्री कृष्णआ गावनि बिसि रुक्मिणीजों थाथ'दोंमोन जेब्ला बिथाङा बिथांजोखौ हाबानि थाखाय दारखायाव लांगासिनो दंमोन ओरैबायदि बुंनाय जायोदि देवी मालिनीया बिथांमोनखौ बरायदोंमोन आरो बै समनिफ्रायनो बे थावनिखौ मालिथान मुङै मिथिनाय जायो बेयाव गोबां समायना अन्थाइफोरनि मुसुखाफोर नुनो मोनो जुदि नोंथाङा जारिमिन धोरोम आरो मिथिंगायाव गोसो दं अब्ला बे जायगाया नोंथांनि थाखाय सोरगो बायदि मालिथान थानसालिया मोनसे धोरोमारि थावनिल' नङा नाथाय बेयो भारतारि हारिमुआरि उनमोनथाइनि मोनसे बेसेन गोसा रत्न बेवहाय जेब्ला नोंथाङा इसोरारि गोजोनखौ मोनदांगोन बे जायगानि जारिमिनारि उनमोनथाइया नोंथांखौ गोदो गोदायनि भारतनि गेदेमाजों सिनायथि होगोन बेयाव दावबायनो थाखाय बयनिख्रुइबो साबसिन समा अक्ट'बरनिफ्राय एप्रिलसिम सोरगिदिं सोमखोर मिथिंगा गोजोन आबहावा आरो हाजोफोरनि समायना नुथाया नोंथांनि दावबायनायखौ बावनो हायै खालामगोन नोंथांमोना बेवहाय थांनो थाखाय खाथिनि रेलवे स्टेशना जाबाय सिलाफुथार स्टेशनाव ओंखारदो सिलाफुथार स्टेशननिफ्राय नोंथांमोना लिकाबाली टाउनसिम फैदो लिकाबालीनिफ्राय नोंथांमोना डाइरेक्ट सिदायै नैबे मालिथान मन्दिराव फैनो हागोन आरोना बेवहाय दावबायहैनानै नोंथाङा खालि इसोरनि गोजोननाय मोन्दांथिनिल' मोननाय नङा नाथाय भारतारि जारिमिन हारिमुनि मोनसे नुथायबो नुनो मोनगोन नै बेवहाय लिरनाय दङ आइ लाभ मालिथान नै बेवहाय लिरनाय दङ आरोना बेवहाय फट' एसे लानोसै ओमफ्राय दायो जों थांसै आरोना
गोबां नायबाय गोबां बेरायबाय एक्चुअली गोबां गोजाननिफ्राय जों साइकेलजोंसो फैदों आरोना लोगोफोर सिमिन साफारटु लिखाबालि जोङो साइकेलजों फैदों आरोना ओमफ्राय बेबाव लिरनाय दङ मालिथान नै लिरनाय दङ आरोना दानि फट'खौ होदो साफायदो दे बिसोर फट' लागासिनो दङ आरोना गाइस नोंथांमोनाबो बावहाय बेरायनो फैनोबा फैनो हागोन आरोना बे जाबाय लिखाबालियाव दङ आरोना नोंथांमोनाबो फैबानो जाबाय बेरायनो बयबो लोगोफोर बे जाबाय गेट दायो थांसै आरोना ओंखारलांसै जोङो नै दिनै भिडिअ बेखिनिसै लोगोफोर नोंथांमोना दिनै भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो गोदान साबस्क्राइब खालामदाबो लोगोफोर बाय बाय